ঘূৰাই দিবলৈ সক্ষম হ'ল এয়া আপোনাৰ লগত 10,000 টকা হা বন্ধন বন্ধনা राभा BPFनि समाव न' होगोन होनना रां जाख्ल'नायखौ बिटिआरनि इ.एम राकेश ब्रह्मआ राननानै होफिनदों। थांनाय BPFनि समाव सोरखारनि PMGAOY न' होगोन होनना रां जाख्ल'नायखौ दिनै बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ राननानै होफिनदों। बिटिआर खुंथायनि गोहोआव फैब्ला PMGAOY न'नि मुङै रां जाख्ल'नायनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननाय लेखा बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ आयेननि राहा लानानै बिनि सायाव खामानि मावनो थाखाय FIR होनाय जादोंमोन। बिनिनो फिनजाथाय महरै बै समनि मासिगिरिया जाय जायगानिफ्राय न' होगोन होनना रां लांदोंमोन बिसोरनि जाख्ल'नाय रांखौ बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मनि आखायाव होफिननांगौ जायो। बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला पुलिसनो FIR होनायनि उनाव BPFनि समाव सा 300 सुबुंनिफ्राय जाख्ल'नाय रांखौ हरफिननो हादों आरो गोबां सुबुंनि आद्रा जानानै थानाय न'खौ आबुङै लुफुंनो बिथोन होनाय लेखा लुफुंनाय खामानिया सोलिगासिनो। बेजों लोगोसे बिटिआरनि गुबुन गुबुन बियाबनि UPPL दोलोनि दैदेननाय इ.एम बिथांमोनखौ बिथांनि बायदि राहा लानानै गोरिबफोरनि रां जाख्ल'नायखौ दिहुनना होफिननो आरो आद्रा जानानै थानाय सोरखारि न'फोरखौ आबुङै मावना होनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायो। जोङो जि रोखोमनि रायजो राजाखौ बुंलांदोंमोन जे BPFनि जि जाख्ल'नाय चेयारमेनफोर दङ फैसाजों लोगोसे आरो न' जि PMGAOYनि न' बानायनायनि खोथामोन आरो बे न'फोरखौ माने मोजाङै लुफुंना होआखैमोन बहुद फैसा जाख्ल'दोंमोन आरो बेखायनो आङो बाक्सानि SP आरो जोंनि लकेल थानाफ्राव दिहिरा आरो मसलपुर समस्तिनि जानानै जोङो केस रेजिस्टार खालामदोंमोन। बेनिखायनो गोबां समाव कर्टआव थाङालाबासिनो गोबां चेयारमेना गावबा गावनि न'खौ लुफुंनो थाखाय थांनाय BPFनि चेयारमेनफ्रा न'नि खामानिखौ मावगासिनो दङ आरो बेजोंनो दिनै जिखिनि फैसा जाख्ल'दोंमोन न' होगोन होननानै सोरनिफ्रायबा 5,000 सोरनिफ्रायबा 10,000 बे फैसाखौबो बिथांमोना आंनो होफैफिनदों आरो बे फैसाखौ दिनै आङो रायजोफोरखौ लिंहरनानै मोनसे गोथार सानाव दिनै जिहेतु माग मेलानि फोरबो मोनसे दङ बेखायनो दिनै बिसोरनि फैसाखौ जों गासिबखौबो बेरायहोफिननानै हरदों आरोखि। दिनै आंनि केलकुलेसनाव 38 माने जायफ्रा जाख्ल'जानाय 38 जन पार्सन माने सुबुंफ्रा दिनै बे फैसाखौ मोननो हादों आरो दिहिरा समस्तिनि फेरा बिलाइ मोनसे दङ बेखौबो बावैनो जोङो राननानै होगोन बे हाबाफारियाबो सोलिगासिनो दं आरो गोबां केस रेजिस्टार जानानै दङ इनभेस्टिगेसन सोलिगासिनो दं आरोखि। सार मुसलपुरावल' नङा गासै BTC ओनसोलावनो बेफोरबायदि जाख्ल'नाया गोबां जायगायाव सोलिदोंमोन बे खेत्रआव नोंथाङा आङो लुगैगोन जे माने जोंनि जि UPPL सरकारनि दैदेनगिरिफोर दङ जि इ.एमफोर दङ MCLAफोर दङ बिथांमोनखौ आं खावलायगोन जे आं जि रोखोमनि दिनै मसलपुर समस्तियाव फैसा जाख्ल'नायखौ बहननानै रायजोफोरनो होफिननो हादों थिग बिदिनो बिथांमोनाबो जाहाथे गावबा गावनि समस्ति बा गावबा गावनि खाथिनि जि समस्ति दङ बेखौ खाथिनि जि डिस्ट्रिक्टनि जि SP आरो लकेल जि OCफोर दङ बिसोरनाव डिसकास खालामनानै रेजिस्टार खालामनानै जाख्ल'नायाथ' गोबां दंखायो प्रत्येकता समस्तियावनो न' होगोन होननानै खमियाव 500 बा 1,000 सुबुंफोरनिफ्राय फैसा लानाय दङ बेखौ बहनफिननायखौ आङो जोंनि UPPLनि दैदेनगिरिफोरखौ माने इ.एम बा MCLAफोरखौ खावलायगोन जाहाथे बिथांमोन गरिब मानसिफोरनि थाखाय नांनानै होयो आरो जों बिथांमोनखौ जाहाथे बिथांमोननि मोदैखौ जोङो सुनो थाखाय जोङो माने सुनो हायो आरोखि। ক'ব মানে হেৰি বিশেষ ক'ব লগা নহয় ছাৰে পইচাটো আদায় কৰি দিয়াৰ কাৰণে আমাৰ গোটেইকেইজনৰে ভাল লাগছে আৰু নাই BPFৰ 4 নং বাটাচাৰা গাঁৱৰ BPFৰ প্ৰাৰ্থী শ্ৰী গৌতম দাসে আমাৰ পৰা ঘৰৰ নামত 5,000কৈ নিছিল নিদিব পৰা নাই ছাৰে আদায় কৰি দিয়াৰ কাৰণে ছাৰক অশেষ ধন্যবাদ আমি গ্ৰহণ কৰিছোঁ। আমাৰ পইচাখিনি ঘৰৰ নামত আমি দিছিলোঁ গতিকে আজি পইচাখিনি বহুত দিনৰ পৰা আমি পইচাখিনি ঘৰ পাম বুলি আশা কৰি আমি পইচাটো পোৱা নাই। আজি আমাৰ ছাৰ ৰাকেশ ছাৰে এইখিনি পইচা আমাৰ দৰিদ্ৰ নাৰায়ণৰ কাৰণে বহু কষ্ট কৰি বহু চেষ্টাৰ ফলত আমাৰ পইচাখিনি আমাক হাতত তুলি দিয়াৰ কাৰণে তেখেত আমাৰ বাবে ধন্যবাদৰ পাত্ৰ। পইচাটো লৈছিল আমাৰ চেয়াৰমেনে জলতা আমাৰ পৰা পইচাটো লৈছিল আমি পইচাটো দিছিলোঁ আছিল গতিকে মোৰ পৰা লৈছিল 5,000 টকা মই 5,000 টকা গণিয়ে দিছিলোঁ আৰু তেখেতক মই কোৱা হৈছিল যে প্ৰথম চিলত লিষ্টত এই ঘৰটো মোক দিব তেখেতে কৈছিল হ'ব মই দি দিম কিন্তু পইচাটো আজিকালি নাপালোঁ আৰু আনকি খবৰখিনিও মই নাপালোঁ।
সেয়েহে আমাৰ ছাৰে এইখিনি ৰাইজৰ ওচৰত যোগাযোগ কৰি আমাক পইচাখিনি সংগ্ৰহ কৰি দিয়াৰ কাৰণে আজি তেখেতক ধন্যবাদ আৰু ভৱিষ্যতত তেখেতৰ প্ৰতি আমাৰ মৰম আশীৰ্বাদ আৰু শ্ৰদ্ধা থাকিল।